बर'नि सारिगामा मोसानो नागिरदों ओमफ्राय बेयाव माबाफोर एना गोरोन्थि जायोबा निमाहा होगोन रायजो राजानि आरो जोंनि बेयाव डेलिगेट जनो फैनायाव जोंनि बे खान्थालगुरि गामिनि फोथाराव जोंनिनो रायजो राजा गासिबो बाथौ आन्चलिक बाथौनि मिटिं जनो माबा माबि बेफोरबायदिनो जों फैनानै जोंबो खुगा मेथाइजोंनो दोंसे मोसानानै गालांनोसै आरो बेयाव जोंखौ गाज्रि मोननाङा रायजो राजा नोंथांमोन जोंहा लिरनाय लेखाबो गैया आरो जों सोलोङाखैबो ओरैनो जानला मानला मोसाना गालांनो रंजानोसै होननानैसो सानो जों दायो मोसागोन सारिगामा बर'नि जिं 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 गासिबो बाथौआवनो फिसौ गासिबो रंजानानै बाथौ धर्मआव गासिबो सिगां सिगां खोरा खोरा खायलें खुलें गेजेराव गसाइनि जोंखानायाव जोंनि खनजों गोथां महरा फैयो जोंनि गोसोआव जोंनि गोसोआव
Let's go. สีเบอร์วัตถุว่าเลือดเลยวัตถุว่าเลือดโอ้ด้านหน้าเดินเลือดจากเดินเลือดจากเดินเลือดจากเดินเลือดจากเมาไงดังไงนี่ตายนายเย้าคุณนายข่าวว่าลาเนเวลาไอ้เพื่อพาเพลเมาไงเย้าจังไงเย้าไปนายเย้าคุณนายข่าวว่าลาเนเวลาไอ้Hãy